ক্ৰমে আমি আলোচনা কৰি পেলাই এই পেনেলত আমি আনিছো যে আমাৰ প্ৰাক্তন সভাপতি তেখেত ইউজি কৰ্মকে আগন্তুক 3 বছৰ কাৰ্যকালৰ কাৰণে ইউপিপি দলৰ সভাপতি হিচাপে बिदिनो जानाय नङा जोंहा सासे गोख्रों दैदेनगिरि जोङो मोनबाय मावगोन आसा दङ मावगोन जों दा ज' ज' खामानिखौल' मावलांनांसिगोन दानिया भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो सानदों जोंनाव आगोलाव जेसेबां मावफानाय मानसिफोर दङ गासिबो थिगैनो दंजोबखायो बेनि गेजेराव फ्राय दंफिनजोबोआनो साफा सानैल' जोङो जेराव प्रयजन बेखौ नायनानै सोसननाय जादों बै हिसाबै जों लांनो नाजादों गतिके बेवहाय जोङो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै 10 जन लानाय जादों गिबियावनो दङ एक्स एमएलए हितेश बसुमतारी नैथियाव दङ प्रदीप दैमारी गाहाय नेतारिखौ जोङो भाइस प्रेसिडेन्टआव बोजबबाय थामथियाव दङ रोंगोरा नार्जारी ब्रैथियाव दङ सत्यबान मण्डल बाथियाव दङ भ्रमण बाग्लारी दथियाव दङ जिरेन बसुमतारी स्नियाव दङ रवीन्द्र मुसाहारी दाइनाव दङ मोहम्मद हजरत आली गुआव दङ प्रतिभा ब्रह्म मिसेस प्रतिभा ब्रह्म जियाव दङ माधव सेत्री তেওঁলোকক আমি উপসভাপতি হিচাপে সৰ্বসন্মতি ক্ৰমে আজি সিলেকশন কৰা হ'ব স্লোগান দেখোন নাই স্লোগান নাই না আমি সকলোকে আদৰি জনাই এবাৰ আকৌ ডাঙৰকে হাত চাপৰি দিওঁ